Hey guys, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जासिहरबाय। जों दिनै बिरियानि बानायनो नागिरदों, चिकेन बिरियानि। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों माबायदि बानायगोन, माबायदि संगोन। नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि आंनि भिडिअखौ, आंनि बानायनाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय। दा जोङो चिकेन लाबाय, चिकेन आधा केजि, ओमफ्राय सामब्राम गोजा दरनै हाबाय, ओमफ्राय दही सामस मोननै लाबाय आरोना जों। सामब्राम गुफुर सामसनै होनोसै, होबायानो। ओमफ्राय हाइजें बियो हाइजें होबाय, ओमफ्राय एसे जिरा, नै दा जों जिरा होबाय। जिराखौ सामस मोनथाम होबाय आरोना, मोननै मोनथाम। हालदै, नै हालदै होबाय सामससे, ओमफ्राय हाफ होबाय आरो। दा नै संख्रि होबाय आरोना। संख्रिया गाव गावबागाव गोसो आरोना, दा साखिनायनानै होजागोन आरो बियो। थाव होबाय दा जों मास्टार्ड अइल। बरिया गोथाव जाखासिगोन बायदि मोनबाय आं, जै टेस्टि होबाव। रेड चिल्ली एसे होबाय, हाफ सामस होबाय। दा जोङो बेखौ आधा घन्टा नङाबा 1 घन्टा रेस्ट होनोसै। नै जोंना गरम जाबाय पानिया, दैया। माइरंखौ होबाय दा, बासमती माइरं बिरियानि जाग्रा। सामब्राम गोजाखौ दा जोङो फ्राय खालामनानै लाग्रोसै आरो बायदि बानायनानै। दा नै बोखांनानै दोननोसै सामब्राम गोजाखौ। एसे एवनानै पासफुरन ना, दा जों नै पासफुरन होबाय। पासफुरन चिकेनखौ होसिगोन दा। दसे खोबनानै दोननोसै। जों दा नै बानलु गोरान थाइनै होबाय, ओरैनो स्टाइल। दा होसिगोन जोङो चिकेन मसला ना। वाव, एसे एरबाय नै जों। एसेल' नुबाय माथो, बुरजामोन। दा दाउदै दैथाम होबाय जों, साथामनि मोनथाम रुनानै माबा जिरनानै होबाय बेखौ। ओमफ्राय बिरियानि मसला सामससे होबाय नै। ओमफ्राय दा नायदो, नै बेनो मसलाया बिरियानि।
बहुत टेस्टी होबोले नै ओमफ्राय दा जों एसे आलु होबाय आरोना आलु दरनै दा जों नै माबा गुलमरिस ओमफ्राय बानलु आरोना होबाय एसे बेदराव दाउ बेदराव एसे दै होबाय आरोना नै बेसेबां दै होनानै लाबाय आरो एसे मोननाय बायदि गोथाव जाबाय दांलै जानो लुबैथारबाय जोङो बिरियानिखौ होनानै लासिगोन जानो लुगैखाबाय आङो गोथाव जाथारबाय दां सामब्राम गोजा दुनिया पत्ता दुंदिया दा जों फुड कालार होबाय आरोना एसे मोजां स्माइल फैनायनि जों दा मोननै स्टेप बानायबाय आरोना फार्स्टआव माबा होनानै उनाव सेकेन्डआव पियासखौबो होबाय गेजेराव ओमफ्राय मोननै आरो नै दा दुन्दियाखौ होबावबाय मोननै स्टेप जि गोथाव जाखाबाय नों जि गोथाव मोदोमखाबाय आयौ आरो नै होबावबाय जों बेखौ दा खोबनानै दोनबाय दा नै जोंना बिरियानिया जाबाय मोनबाय आयौ ओरैबायदि गोथाव मोदोमखाबायना जानो लुगैबाय आयौ बरिया गोथाव जासिगोन जों दा थाइबेंबो माबाखाबाय थाइबें सालाद लेबु पियाज सामब्राम जोंना बानायनाया जोब्बाय जानोसै बिरियानि आयु जि गोथाव मोदोमखाबाय जा गोथाव जाखाबाय खोमा